राजनितियाव आं जुदि बिपिएफआवनो जुदि थानो हाया थावरिनो हायाबा आं सानो दस्रा पार्टियाव आं आरो थावरिसिननाय नङा दिनैबो आं बुंदों आं रोङाखिसै होनना बिपिएफआव गाज्रि मोनजानाय खामानि मावजोब्बाय गतिके बेबायदि मानसियालाय माथो राजनिति खालामो ओंखायनो आंहा बेबायदि जेबो डिसिसन गैया मैयायो मोनसे निउसाव नुदों जे प्रबिन बर'आ बुंदों जे माने बिथांखौ माने अननानै नोंथांखौ अननानै खेबथाम माने राज्यसभानि एमपि खालामबाय होननानै बुंदों दा बेखौ नोंथाङा मा हिसाबै लायो अननानैसो ना नोंथाङा मा हिसाबै लायो बेखौनो बाथ्राया आंबो नायदों बिथांनिखौ खिन्थु आंबो गोमोदों आरो आंहाथ' साननानै लाबाय थादोंमोन जे आंखौ मायावबा रोंगौथि गोनां हिसाबै आंनि जग्यताखौ नायनानै आंखौ बिपिएफ हान्जाया एमपि खालामबाय थादों अननानैसो दि खालामदों आं बेखौ मोनथिया बिथां बुंनायनिफ्राय मोनथिदों खिन्थु आं सानो बे अनुचित थिग नङा राजखान्थियाव जे बेफोरबायदि एसेबां गिदिर दायित्वफोरखौ बिबानफोरखौ अननानै होनो नाङा मानसिनो जग्यताखौ नायनानै होनांगौ मानो बे प्लेटफर्मा बेबायदि माने ओरैनो सोरखौबा अननानै फज'हरनो थाखाय नङा बेवहाय थांनानै बाथ्रा बुंनांगोन खामानि मावनांगोन होमब्ला बिपिएफआ जुदि अननानै सोरखौबा खेबथाम मन्त्रि होयो अननानै जुदि सोरखौबा 6 बार एमएलए फाथियो अननानै जुदि सोरखौबा चिफ फाथिबाय थायो डिपुटि चिफ फाथिबाय थायो बे अनलायनायनि गेजेरजों देशा मा जागोन बिराद आनफर्चुनेट जुदि बे नंगौब्ला आंखौ जुदि अननानैसो होदोंब्ला खिन्थु आं लाजिदों आं साननानै लादोंमोन जे आंनि जग्यता बा आंनि रोंगौथिखौ नायनानै माने होदों गतिके बे आनफर्चुनेट बे जानो नाङा इयुनावबो बुंदों अननानै आंखौ होनो नाङा जोंहा बिपिएफआव गोबां रोंगौथि गोनां मानसि दं बिभिन्न आयदायाव एक्सपार्ट मानसि दं बेफोरबायदि मानसिफोरखौबो होनांगौ आरोखि बे बिराद गोरोन्थि माने मानगोनां प्रबिन बर' बिथाङा जेखौ बुंदों नैबे सनितपुरनि मानसिफ्रा मोननै सुजुग दं मोनसेया जाबाय बड'लेण्डआव हाबनो मोनखागोन आरो जायफ्रा हाबा बिसोरो बर' कचारियाव हाबनो मोनखागोन बेयाव जेबो गोनो गोथो गैया बेखौ सोरबाया दा गावखौनो माने मा होनो बिनि दायनिफ्राय बारग'नो बुङोब्ला बेथ' आलादा बाथ्रा खिन्थु बे रायलायनाय खालि इउबिपिअनि लिडारफोर दं मानगोनां मिनिस्वर बसुमतारी अनिल बसुमतारी गाम्बारु मोसाहारि बिथांमोन दङ जोंनि मानगोनां चन्दन ब्रह्म दङ मानगोनां आब' प्रमिला रानी ब्रह्म दङ जोंनि मानगोनां थानेश्वर बसुमतारी एमएलए दङ महेश्वर बर' एमएलए दं आं निजे दं डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दं गतिके इउबिपिअनि प्रेजेन्सआवनो बेखौ नांथ'वा बे बिलखौ लाबोनाङा होननानै मानगोनां चन्दन ब्रह्मआबो बुंदों जे बेखौ नांथ'वा बेवहायसोना बिसोरो मुर्ति सावलायनाय मा सावलायनाय जादों ओरैनो जायाखै डेफिनेटलि लासित बरफुकना जुदि बिमायखौ खरं जावनायाव माने जिरायनायनो जुदि दानस'नो हायोब्ला मोनसे रायजो मोननांगौखौ बिसिनि सिगाङाव नांला होननायावथ' थुंग्रिजों गोदनाखौ दानस'नो माने गोदोनि दिनावबो गोसो जाखागोन बेजोंनो जोंनि इउबिपिअनि आन्दाराव थानाय बर' रायजो राजाफ्रा बिपिएफ पार्टिखौ दिनैहाय माने मोनसे खुद्रिनायजों बेफोरबायदि खालामनायसिम सौहैनाया आन्दोनि बाथ्राया बे आरोखि आं दिनै थाल्ला बुंबाय मानो बेफोरखौ मोनथिना लानायाबो मोजां दिनैनि बेलायाव संघातामायाव फैदों आंहाथ' जेबो गैयामोन आं सिरि खामानिखौ मावगासिनो दङमोन नाथाय दाख्लैनिफ्राय जोंनि मानगोनां प्रबिन बर' आरो मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा जेला बुंबाय आंथ' रिप्लाइखौ होनांगोन नङाब्ला आंखौ मानसिफ्रा मिसआन्डारस्टेन्ड खालामगोन बेखायनो आं जास्ट रिप्लाइखौल' होबाय बेनो दा दिनै नोंथाङा दिनै आंखौ सोंदों आं बेखिनि बाथ्राखौ आं एमपि हिसाबै आङो बुंनांगोन खिन्थु आंहा खुनु संघात गैया नाथाय आं होननाया जाहैबाय जे बेवहाय जुदि जोंनि पार्टिनि माखासे मानसिया बेखौनो जुदि आंखौ माबा मोनसे साननानै थाङोब्ला आंथ' बेखौ हमथानो हाया आरो जुदि गोरोन्थियाव फाबा थांदोंब्ला आं नुहुरखानायाव आं बेयाव माने बारजुमहैफानो गतिके डेफिनेटलि आङो सत्यखौ बुंगोन लामा हनै ससे थांनानै बेवहाय गरखाय दं आंथ' गरखाय दंखौ होनखागोन जे गरखायाव नोङो थांसनहैनो हागौ